दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम प्रधान मंत्री आवास योजनानि सायाव। बे प्रधान मंत्री आवास योजनानि जोहै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गोरिब सुबुंफोरनो पाक्कानि न' लुनो थाखाय रां होयो। नोंथाङा 2024आव बे लिस्टआव दंना गैया? दा 2024नि लिस्टआ ओंखारनानै फैबाय। नोंथाङा बेखौ बोरै मबाइल फनावनो चेक खालामनानै लानो हागोन? आङो नैबे भिडिअआव ए टु जेड देखायगोन। जुदि नोंथांनि नामा बे लिस्टआव 2024नि लिस्टआव दङ, अब्ला नोंथाङा न' लुनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय रां मोनगोन। लोगोसे जाय बिथांमोना दा 2023आव न' लुनो सायख'जादोंमोन, नोंथाङा रां मोनबाय दं। नोंथाङा नोंथांनि राङा बेसे किस्ति हाबखो आरो नोंथाङा बेसे किस्ति मोनबावनो दं, नोंथाङा बेखौबो बोरै मबाइल फननि मददजोंनो चेक खालामनो, आङो बेखौबो नैबे भिडिअआव ए टु जेड देखायगोन। नोंथाङा बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल्स, स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आङो बेयाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेट लाबोयो। जोङो दानिया नायदिनि। दानिया नोंथाङा बेखौ लिस्टखौ नायनो थाखाय गुगोलाव थांनांगोन आरो आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव बे लिंकखौ होनानै होखागोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव फैनो हागोन। नोंथाङा नैबेयाव नायनो हागोन जाय बिथांमोना दा फैसा मोनबाय दङ, नोंथाङा बेसेसिम मोनखो नोंथाङा नायनो थाखाय आं बेखौ खिन्थिग्रोगोन। बेनि उनाव जोङो 2024नि गोदान लिस्टखौ नायगोन। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नैबे आज पार सेंसन फाइनेन्सियेल इयारखौ नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो बेयाव क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि इयारखौ क्लिक खालामनांगोन। नोंथाङा बेसे इयारनिखौ नायनो, जोङो नायगोन दा सोलिबाय थानाय 23-24नि जोङो डिटेल्सखौ नायगोन। नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय। जोङो बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव स्किमखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव प्रधान मंत्री आवास योजनाखौ जोङो बेयाव सिलेक्ट खालामगोन। जोङो बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया बेयाव स्टेटफोरनि गासैबो स्टेटनि नामा बेयाव श' जागोन। नोंथाङा बेयाव स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामगोन। नैबे आसामाव थुबानो जाबाय। जोङो बे आसामाव थुबाय। दानिया बेयाव गासैबो आसामनि डिस्ट्रिक्टफोरा बेयाव श' जागोन। नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनिखौ नायनो, नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय। आं हमना ला नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टनिखौ आङो थुबाय। बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थुबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। नैबेयाव नोंथांनि ब्लकखौ नागिरना लाबानो जाबाय। बेयाव ब्लक नाम थागोन। जोङो बेयाव मोनसे ब्लकनि नामखौ जोङो थुबाय। जोङो नैबेयाव थुनांगोन, नाम्बाराव थुनांगोन। नैबे जोङो मोनसे दतमा ब्लकनिखौ जोङो थुगोन। नैबेयाव जोङो थुबाय। दानिया बेयाव ओंखारनानै फैबाय बेनिफिसारि बेसेबां रां मोनगोन, नैबेयाव नुजागोन। नोंथाङा नैबेयाव नाम्बाराव थुबानो जाबाय। नैबेयाव नाम्बार थाखागोन, न' मोननायनि नाम्बार। नैबेयावनो गासैबो नामा श' जागोन। नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों नोंथांनि गासैबो पन्सायत नेम, भिलेज नेम, रेजिस्ट्रेसन नं आरो नैबेयाव बेनिफिसारि नेम। नोंथाङा बेबायदि नायना लाबानो जाबाय। आरो इनस्टलमेन्टआ नोंनियाव बेसे हाबदों, नैबेयाव नुगोन इनस्टलमेन्टआ आरो एमाउन्टआ नोंनियाव दा बेसे हाबखो, नोंथाङा बेबायदि नायनानै लानो हागोन। आरो फैसा हाबनाया माला हाबदों, नोंथाङा नैबे डेटआव नायना लाबानो जाबाय। जोङो दानिया 2024नि गोदान लिस्टखौ नायगोन। नोंथाङा नायनो थाखाय नैबे आवास सफ्टआव थुबानो जाबाय। जोङो बे आवास सफ्टआव थुबाय। दानिया नोंथाङा नैबे रिपर्टआव थुबानो जाबाय। जोङो बे रिपर्टआव थुबाय। रिपर्टआव थुनानै नोंथाङा बे पेजखौ एसे बोखोनांगोन। बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों बेनिफिसारि डिटेल्स फर भेरिफिकेसन। नोंथाङा बेयाव थुनांगोन। 1 नाम्बाराव जों थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा बेयाव जोङो मोनसे ब्लकखौ बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया जोङो बेयाव मोनसे VCDCखौ जोङो ग्राम पन्सायतखौ जोङो बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि बेसे सननिखौ नायगोन। नोंथाङा नैबेयावनो ओंखारना फैबाय 2023-24नि लिस्ट गोदान। नैबेयो नोंथाङा बेयाव सनखौ नायना लाबानो जाबाय। बे 2023-24नि गोदान लिस्ट नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। जोङो बेयाव खालामबाय। दानिया नैबेयाव थुनानै नोंथाङा स्किमनि नामखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो नायगोन प्रधान मंत्री आवास योजना ग्रामिननि लिस्टखौ जोङो नायगोन। नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव नैबे केपसाखौ नोंथाङा माइनास खालामनानै नैबे बक्सआव बहायनांगोन। जोङो बे केपसाखौ बहायनोसै।
जोङो बेयाव केपसाखौबो बहायबाय। दानिया जोङो बेयाव गासैखौबो फिलआप खालामनानै नैबे साबमिटआव जोङो थुनानै होगोन। जोङो बेबायदि साबमिटआव थुनानै होबाय। दानिया जोंनिया लिस्टआ ओंखारनानै फैबाय। नैबेयाव नुदों नोंथाङाबो नैबायदि गावबा गावनि नोंथांनि स्टेट, नोंथांनि डिस्ट्रिक्ट, नोंथांनि ब्लक, नोंथांनि VCDC नोंथाङा गावबा गावनि जायगानिखौ बानायबानो जाबाय आरो नैबे सनखौ नोंथाङा नायना लाबानो जाबाय। नोंथाङा बेबायदि नागिरनानै नैबायदि लिस्टखौ नायनानै लानो हागोन। नोंथाङा जुदि बे लिस्टआव नाम दं, नोंथाङा 2024आव प्रधान मन्त्रि आवास यजनानिफ्राय नोंथाङा न' मोननो हागोन। नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। नैबे डाउनलडआव थुनानै जोङो बेयाव डाउनलड खालामबाय। नोंथाङा डाउनलड खालामनानै बेबायदि नायनानै लानो हागोन नोंथांनि नामा दंना गैया। नैबेयाव लिरखादों सनखौ 2023-24नि बियो गोदान लिस्ट। नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन नोंथाङा 1,30,000 फैसाखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।